खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सिपि राधाकृष्णनखौ एनडिएआ लेङाइ हादरगिरि मासिनि बिजाथि सायख'बाय। बिजनीआव बिपिएफ दोलोनि बोर सारस्रिनाय हान्थिनायाव 15,000 सुबुंनि थुबुर। बक'नि बामुनागावआव रेलजों सौग्रावनानै 3 आइजोनि जिउ खहा। आसामाव 4.8 गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। बावखुंग्रिनि 362 नखरफोरनो हानि फोरमानलाइ होदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सिपि राधाकृष्णनआ लेङाइ हादरगिरि मासिनि थाखाय एनडिएनि बिजाथि जागोन। एनडिएआ सिपि राधाकृष्णनखौ लेङाइ हादरगिरि मासिनि बिजाथि सायख'बाय। रबिबारखालि बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्ट जेपि नाड्डाया बे बाथ्राखौ मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों। मख'नो गोनांदि चन्द्रपुरम पन्नास्वामी राधाकृष्णनआ 2024 मायथाइनिफ्राय महाराष्ट्रनि रायजो बेंगिरि महरै सिबिथाय होगासिनो दङ। सिपि राधाकृष्णनआ महाराष्ट्रनि 24थि आरो आथिखालनि रायजो बेंगिरि। सिपि राधाकृष्णनआ महाराष्ट्रनि 24थि आरो आथिखालनि रायजो बेंगिरि। सिपि राधाकृष्णनआ बिजेपिनि बेनाराव कयम्बटूर लकसभा बियाबनिफ्राय खननै एमपि महरै सायख'जादोंमोन। बिथाङा तामिलनाडुआव बिजेपिनि बारग' रायजोआरि आफादगिरिबोमोन। महाराष्ट्रनि रायजो बेंगिरि जानायनि सिगां राधाकृष्णनआ झारखन्डनि रायजो बेंगिरि महरै हाबा मावदोंमोन। झारखन्डनि रायजो बेंगिरि जानायनि अनगायैबो राधाकृष्णनआ तेलेंगानानि रायजो बेंगिरि आरो पुडुचेरीनि लेङाइ रायजो बेंगिरि महरैबो बिबान लादोंमोन। 4 जिथाइनिबो बांसिन राजखान्थियारि रोंमोन्दांथिजों राधाकृष्णनआ तामिलनाडुनि राजखान्थि आरो समाजारि जिउआव सासे मान होजानाय सुबुं। सिपि राधाकृष्णननि जोनोमा 20 अक्ट'बर 1957 मायथाइयाव तामिलनाडुनि तिरुपुराव जादोंमोन। बिथाङा बिजनेस एडमिनिस्ट्रेटिभआव बिए डिग्री लादोंमोन। आरएसएसनि स्वयं सेवक महरै गावनि केरियारखौ जागायजेननाय सिपि राधाकृष्णनआ इं 1974 मायथाइयाव भारतीय जनता पार्टीनि मावफुं आफादनि सोद्रोमा जादोंमोन। इं 1996 मायथाइयाव बिथाङा तामिलनाडुआव बिजेपिनि नेहाथारि महरै थिसनजादोंमोन। इं 1998 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय कयम्बटूर लकसभानिफ्राय सायख'जादोंमोन आरो इं 1999 मायथाइयाव फिन खेबसे सायख'जाबावदोंमोन। चिरां जिल्लानि बिजनीआव बिपिएफ दोलोनि बोर सारस्रिनाय हान्थिनायाव सुबुंनि बाना। बिजनी जिल्ला बिपिएफ दोलोनि बानजायनायाव 17 आगस्ट रबिबारखालि बेलासिनि 3 रिंगायाव मोनथाम बियाब फारियै 17 नं सुबाइजार बियाब, 18 नं मानास सेरफां बियाब आरो 19 नं थुरिबारि बियाबनिफ्राय गासै सा 15,000 सुबुङा बिपिएफ दोलोनि बे बोर सारस्रिनाय हान्थिनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बिजनी जिल्ला गेलेग्रा फोथाराव थुबुर जानाय बे आशीर्बाद रेलीखौ दैदेनदोंमोन बिजनी जिल्ला बिपिएफ दोलोनि गागि आफादगिरि रबिराम काक्लारिया। लोगोसेनो बे हाबाफारियाव मिरु बिपिएफ दोलोनि गागि आफादगिरि हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै फैगौ बिटिसि बिसायख'थिनि सोमोन्दै रायजो राजानो फोरमायथियो आरो बे खेबाव गोबांथार बियाबावनो देरहासारनानै रावनिबो हेफाजाब लायालासेनो बिपिएफ दोलोआ बिटिसि सोरखारखौ दानो हागोन होननानै फोरमायथियो। नोजोर होनो गोनांदि बिजनी ओनसोलनि रायजो राजाया बिपिएफ दोलोआनो मोनथामबो बियाबाव बे खेबाव बिपिएफ दोलोआनो देरहासारगोन होननानैबो गोबाङानो सावरायदों आरो साननानै लादों। गवालपारा जिल्लानि बक'आव रेलजों गिख्रंथाव जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 3 आइजोआ जाथाइसालियावनो जिउ गोमायो। कामाख्या जगिगफा रेल लाइनआव बक'नि बामुनिगाव रेल स्टेशननि साखाथियाव दिनै फुङाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। गोबारै खारनाय रेलगारिनि सौनायाव मर्निं वाक खालामनो थांनाय 3 आइजोआ जाथाइसालियावनो जिउ गोमायो। रेलगारिनि सौख्लायनायाव जिउ गोमानाय 3 आइजोखौ उत्तरा दास, रुमि दास आरो करबी माली होननानै सिनायथिनो हादों। 3बो आइजोखौ साथाबारि 2 नं वार्डनि थागिरि होननानै मिन्थिनो हादों। बिसोर 3 आइजोआ दिनैबो जयैनो मर्निं वाक खालामनो थांदोंमोन, नाथाय सासेबो न'आव गिदिंनानै फैफिनासै। मिन्थिनो हानाय बादिब्ला दिनै फुंबिलियाव मर्निं वाक खालामनो थांनाय 3 आइजोखौ गवालपारानिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय रेलगारिया उनथिंनिफ्राय सौख्लायदों।
बे समाव गंनै रेलगारिया क्रसिं जादोंमोन। बे समावनो गवालपारानिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय रेलगारिया सौख्लायो आरो दान्दिसेनि गेजेरावनो साथामबो आइजोआ थुख्रा थुख्रा थेर-बेथेर जायो। बक बामुनिगाव रेल स्टेशननि NN 240 गेटनि साखाथियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे गिख्रंथाव जाब्रबथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगोनो रेलवे पुलिसा जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो आइजोफोरनि थेर-बेथेर जानाय सह'खौ बोखांहोयो। रायजोआव दिनै फिन बांग्रिं मावदों। भाद्र दाननि गिबि सानावनो दिनै आसामाव बांग्रिं मावदों। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि रिपर्ट बायदिब्ला रिक्टार स्केलाव बांग्रिंनि गोख्रैथिया 4.8 मोन। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दिनै सानजौफुनि 12:09 गेजेर आसामाव 4.8 गोख्रैथिनि बांग्रिं मावदों। नगाव जिल्लानिफ्राय जागायदोंमोन दिनैनि बांग्रिंआ। बबेखानि बांग्रिंनि मावनायखौ गेजेर आसामजों लोगोसे साहा आसाम आरो आफां आसामनि माखासे जिल्लायावबो मोनदांनो हादों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जेबो रोखोमनि खहा जानायनि बागै खौरां मोननो हानाय जायाखै। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय बावखुंग्रि BTC बियाबनि हा गैजायै नखरफोरा हानि पाट्टा एबा फोरमानलाइ मोननो हाबाय। रबिबारखालि बासबारियाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों BTC सोरखारा बावखुंग्रि बियाबाव 362 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होयो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरो हा-हु गैजायै 362 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होयो। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गावनि बिबुंथियाव बुंदों दि सरासनस्रा सुबुंफोरा मोगा-मोगि जानांनाय हा-हुनि जेंनाया थांनाय 17 बोसोर BPF खुंथायनि समाव सुस्रां जायाखैमोन। नाथाय UPPL दैदेननाय BTC खुंथाया गुबुन गुबुन हारि, धोरोम आरो राव बासियालासे गासैबो थाखोनि सुबुंफोरनो हानि पाट्टा रानगासिनो दङ। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सोलिगासिनो थानाय होखारनाय एबा इभिक्सन खालामनाय बायदिनो बिटिआरआवबो इभिक्सन खालामनाया जागोन नामा होननानै सोंथिनि फिननाय होनानै रनजित बसुमतारिया बुंदों दि बिटिआरआव हा-हु आरो न'नि इसुफोरा काउन्सिल खुंथायनि सिङाव दं। मिरु आरो रायजो सोरखारा रावबो आखाय होनो हाया। बेनिखायनो बेनि थासारिफोरा गुबुन। जों गावस्रानायनि अनगायै गोजोन आरो खौसेथिखौ रैखा खालामनो बाथ्रा होदों होननानैबो रनजित बसुमतारिया बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।